सिखार मिथियां माखौ सिखार होनो? दे मानो लाबोदों बेखौ खोन्थालाय। बेखौ टाइम जाबा साहा लोंनायाव गाबखावो खोनायिनि थाखाय। हेलौ हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबावबाय। दा आङो दंफैयो मुसलपुर बाजारनि जेनेबा बे दुब्लियाव आरोना बा बाजाराव माने आइमोना माइ गायदोंमोन, मादैमोन गासिबो जों गामिनि गोजा। ओमफ्राय आङो भिडिअ आपल'ड होनो फैदोंमोन आरोना, जे भिडिअआ बे आंनि हां ओंखारबाय, मैया होदों आङो। स' नोंथांमोना थांनानै नायनो हागोन, आं डिसक्रिपसनाव होनानै होगोन लिंकखौ। ओमफ्राय आं दा भिडिअ आपल'ड होनो फैथावथाव बेयावनो आइमोनजों बा मादैमोनजों, आयंमोनजों, आदामोनजों, बाजैमोनजों इन्जय खालामबाय दसे, नोंथांमोननोबो देखायनो होननानै आं फैबाय। स' फिसा ब्लग खालामदों आरोना, स' नायलांदो लोगोफोर। माया दों? माइ गायदों, गय जादों, माइ गायदों, खोथिया फुदों, गायलाय फुलाय, ओमफ्राय गय जादों आं साहा लोंखांनानै। एबार थान्दा लाबोसिगोन एबार मोजाङै मोजां। नोंहालाय नोंहा? दानाबा निउस लाना फैदों नै बुंदो। दे। गायनो होनदोंब्रा। बुंदो ओइ नै। माइ गायनो थांसै र' खोथिया लानि। खोथिया लाना थांसै। जों माइ गायनो नागिरदों। माइ गायनो नागिरदों, ओइनियाव दंबावो दब्लायबाय खावसे। लोगोफोर। खोथिया लादों, माइ गायदों। जों गायनाय। मा खालामनो नागिरदों? मा खालामनो नागिरदों दा? जोङो माइ गायदों, ओइ नै ओजाय हरैहाय माइ गायदों आरो आंना हिनजावाबो बिजनिनिसो गोसोथोनाय लाबोनाय। आङो सबदानि फिसाला नङा, मालसिनिसो खनिसामनि होननो हाया। ओमफ्राय आङो दिनै ट्रेक्टर। नैबे आथिंखौ साबायफ्रा नैयो नै। नै लोगोफोर, आथिङा। आथिं बुदों इयो दहाय। दहाय आङो खुसिया बोनानै मानै मोनदों आं। फिसा ना गिदिर? फिसा ना गिदिर, मानैजों फवासे जानाय। ए। मोजां साबाय। नै नोंस्रा मामाया ओइनो ट्रेक्टर हालेवगासिनो दं। मा नुदों नुवाखै नोंलाय केमेरायाव? नुदों हा? मा गामि इयो? बियो मुसलपुर हाथाय। ओमफ्राय बेखौ बे न'खौ मा बुङो? बेखौ सिनेमा हल। ओरै सिनेमा हला ओरै गेट दङ, ओइथिंबो गेट दङ, ओइ थालारि उदुदुं खालामनाया। गैलालाय नै गायदों ओइ नै थिखांबाय। गाज्रिखा गायनो लोगोनि। नै। आंनो होआ। ओरैबायदि रानना होदो माबा। Don't come. जाबाय जाबाय, थोनाय नङाबो। मामानो बेखौ नांगौ थान्दाखौ। ओइ गुदुंना। होनाखौ मामा। मामा गरम नांगौ। दे मामि ग्राउन्डनानै फुदों। आंबो लोंगोन बेखौनो। फुदो आबैनो। औ आबैलायनो जायो दे आबै। गाबखौलाय नोङो? दे भगबान, दे नोंलाय। हायो। दे नों गाबख्रावलाय, दे थुगु गाबख्राव। आं हायो। नोंखौ नाङालै आंनो। एदावबासो खालाय दैयो। दे एदावबासो गाबो। है खावलायानो बुदोंना आंजों। एदावबासो गाबो। नाङा सायो। चुचु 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 चुचु। सोर नामा शिबा? नोंनि दाउखानि नामा शिबा? सेस मोनफिन। सेस सिबानाव गारहरबाय। सेस नै स्काइमोन। गारि गाखोदों। माइ गायखांनानै आजादि मालाय बेटारजों थांनो मोनसिगोन। मासे आजादि आयं। मोजां माबा नालाय माइ गायनाय नालाय मेंनाय। सानबेसे जाखो? आङो सानबा जाबाय। वा दैलां हाबजेननायनिफ्राय बहुद जाबाय। खम बुरजा बुरजा मोनसिगोन नोंसोरो। मा खालामगोन फैसाखौ? दख'ना बायगोन। दख'ना बायगोन। दोनगोन। 5,000 जाबाय। नै बाजैना 2,000 बारबायनो। मा बायगोन नोंलाय? दख'ना बायगोन फुजानि। हा? मेक्सि बायगोन। मेक्सि। ओमफ्राय बे बेटारिनि भारानि फैसाखौलाय सोर होयो? नोंसोर ना मालिका? मालिका होगोन। मालिकाबो नै बेनो मालिक नुखाथारो नै। मालिका होयो अबसे होआबा जायाना। खै बिगा आयं? दङ खना 20 बिगासो। बा माहाजोनखा सोंला होनबालाय ना सिबा। आसिन मोनहैगोन। राजाया मा मावदों? हालेवदों। दे सिखार मिथियां माखौ सिखार होनो? लिफुसिना नंगौ गाखोबा। दे मानो लाबोदों बेखौ खोन्थालाय। बेखौ टाइम जाबा साहा लोंनायाव गाबख्रावो खोनायैनि थाखाय बेखौ लाबोनाय जादों आरो। मा होनो बेखौ? बेखौ रिफारि ना हुइसेल मिथिला। नाथाय जोंना माइ गायग्राफोरा खोमाया बेंगा नालाय बेखौ लाबोनाय जादों आरो। बेंगाबाथ' जोला आथोनावसो थांजोबबाय हौवाफोर गोजा गायग्राफ्रा। गाबख्रावबा खनसे खननै गाबख्रावबा खोनाया नालाय। बेंगि। बेजों खनसे 12था 1था जाबा राइट जाबा। अ थांनो नागिरदों अबाव? रिफिलबो दामा। मा सेन्टारिस? दे थाथा होनदो नों थांफानोसै। थ' लोगोफोर बेखिनियानोमोन दिनै भिडिअआ। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। स' बाय बाय। माबोरै मोनखौ कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम।